नैबेफोर जाहैबाय खायसे ओरैबायदि मिथिनो गोनां बाथ्रा। फार्स्ट नाम्बारानो जाहैबाय गार्बेज केफे। नैबे केफेआ अम्बिकापुर होननाय मोनसे जायगायाव दं जाहैबाय। जाय मानसिफ्रा 1 केजि बा 1 किल'नि प्लास्टिक जमा खालामनानै हैनो हागोन बे दखानाव, माने फुल मिल प्लेट अफार होगासिनो दं आरो होननानै खोनानो मोन्दों। नेक्स्टआनो जाहैबाय निउलि मेरिड टार्किश कापोल। गावसोरनि हाबायाव जेसेबां मानसिफोर दंमोन बिसोरनो ओंखाम जाहोनो गारै खमसे खमबाबो 4000 सिरियान रिफुजिसफोरनो ओंखाम जाहोदोंमोन होननानै खोनानो मोन्दों। बेसेबांबा नैबे सासे मानसि जाय माने गराय फिसिनानै बेसेबांबा मोजां मोनोमोन। सानसेखालि मा जानायसै, बिनि गरायखौ माने मासे जिबौआ सौनायसै। दा बेखौ बासायनो थाखाय बिथाङा मा खालामनायसै, गावनि फाफ्लियाव गरायखौ थिखांनानै हस्पिटालाव लांनानै गरायनि लाइफखौ सेभ खालामदों। नैबे जाहैबाय कदम्बी श्रीकांत, जाय माने बेडमिन्टन गेलेयो। बिथाङा नैबे साननैसोआव बुहुमनि गेजेरावनो नाम्बार 1 बेडमिन्टन प्लेयार जानो हादों। बेडमिन्टन प्लेयार जानायनि जाहोनाव बिथाङा जेसेबां पपुलारिटी मोननो नांगौ बेखिनिखौ मोननो हायाखै। वर्ल्ड वार II सोलिबाय थानाय समाव मासे सैमा जायनि मुंखौ जुलियाना होननानै खोनानो मोन्दों, बै सैमाया मोनसे गेदेर बमखौ माने हासु लानानै डिफ्यूज खालामदोंमोन होननानै खोनानो मोन्दों। नैबे सैमाया बे खामानिनि थाखाय ब्लू मेडेलबो देरहानो हादों। जोंनि अडिअ' हेडफनखौ नाथानिएल ब्लेन्डुइन होननाय सासे इन्जिनियारा 1910 मायथाइयाव फार्स्ट दिहुनदों।